NLFT ni 6 mothatei kwrwi hini kokthum padani bisingtwi Sakwlaijakha aguli press club o omothani mungui kebo kami kami kawi lukurokni thani rang khangui manglakha hini khorai mungrikha mothani ojama hastepa eba Prosenjit Deborma बेलेखना हमबाय सिनि प्रेस मीडिया ताफक संनो प्रेस मीडिया ने बिसिंति जों तिनि नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप नेङै जों साक्लायो सिनि जे ओरिजिनल ग्रुप ओ ग्रुप तिनि निसिमि बो डिजॉल्व ख्वलाइजाखा ओ ग्रुप निबो मुङै NLFT ओरिजिनल बो मुङै तै कुनु चादाबाजी इंगला कुनु जुर जबस्ती कामिरगो ख्लाइमांगला ताई सिलाय पाथाम तै नाय बावनो हुमकी दमकी ताई ख्लाइगला जुदि केबो चिनि बुमङि ख्लाइ दंखां केबो चिनि बदलिया अब कैसा सेंग्रा बदल हुनै सिजाखनाय आबुनि बागै इनि प्रेस मीडिया नि बुसकांगो जों सिनि जे मथा सिनि जे अर्गानाइजेशन न जों सुबाई रिखा अबनो चिनि मेन अंकाय चिनि जे मेन उद्देश्य चिनि जरा कलक मारुमै तिप्रासा हामक्राइनि बागै जों बलंगो वालंगो हुगो तङै चबा ख्लाइमानि अ चबा ख्लाइमानो जों सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट बाय प्रग्राम सालायमानि बिसिंथिनाय जों थांनाय 4 तारिख सेप्टेम्बरनि सालो जों इंडिया गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट नि रिप्रेजेंटेटिव बाय एग्रीमेंट खायनाय जों फाइका जों ताबो तंकसांनि लामाव किफिलका ओ तंकसांनि लामाव फाइमानि सिनि काइसेनो उद्देश्य सिनि जे मानथाय जों जे इन इंडिया सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट बाय एग्रीमेंट बिसिंथि जों फाइमानि ओ उद्देश्य रक जोंनो रिखाबरक जों जे सानमानि सिनि जे नायमानि आबो जोंनो बरक गसिका आबोन बागै जों साइन खालायका सिनि एकट दङ 26 टा आइटेम दङ ओ 26 टा आइटेमो आ जागाव चिन तिप्रासानि बेलेखेनो हामक्राइ दङ जों ओ हामक्राइनो तैनाय जों बाहायके बसकाङो इमप्लिमेंट खालायनाय ओ इमप्लिमेंट तैनाय जों बसकाङो चिन तिप्रासा एरियावो एडीसी एरियावो तिप्रासानि एनजीओस नन गवर्नमेंट ऑर्गेनाइजेशन लुकुरबाय जों मालायनाय बो कामियो बो सामुंतांखे तिप्रासानि बागै उन्नतंनाय तै डेवलपमेंट इंनाय जों अबनो जों नायनाय जोंआबो व्यक्तिगत सिनि सार्थे जों डेवलपमेंट तो बिया अब तिप्रासानि इंटरेस्ट नि बागै नाय जों डेवलपमेंट न जों तुबो जों एग्रीमेंट खायो जों एग्रीमेंट खायमानि केबो बाक्सा सियाङै दंखांके अब त्रिक नुगागै थानाय अब सुदु तिनि ओ 26 टा आर्टिकल सिमिया आ जागा तंगनिनि तेकैसा जे चिनि महाराजा प्रद्युत किशोर मानिको एकॉर्ड खैमानि ए एकॉर्डबो जों आरो साफलजाक दङ आ डेवलपमेंट नि जे प्रोजेक्ट नाय आ जागाबो जों तंनाय आ जागा कतर नि गोबांमा डेवलपमेंट एडीसी एरियावो खलायजाकनाय ओ खलायनानैबो अब जत सिनि तिप्रासा एरियावो थाङै जों बाय थां विजिट खलायै गामिनि लोकरक बाय सिक्ला चालाय बदल लगाय निनि ब्रै मथांथं जे क्लाब दङ आ जागावो गामिनि बाजारनि हातिनि ते बेबा जे डेवलपमेंट खायना दंमाननो जों सालायै थांसा खायनाय जों अबनो कक्लाम सालाय जों प्रपोजाल दिनाय एस्टिमेट खायनाय जों बाहायके जे नायथक खायमान तिप्रासानो बा त्रिपुरानो बाहाय नायथकाय थांसा खायनाय जों या प्रेसेवै जों उन्नयन बुसकां या प्रेसेयमान अबन बगि तिनि जों प्रेस क्लब नि माध्यमे नरमनो साक्लायो सिनि जे नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप तिनि सिमि करिखा तिनि सिमि ओलोगनो जों हुका जों ताई सिलायतिलिया सिलायति तै चबा खैलिया हनै जों साइटरिवा एकॉर्ड खैमनि न जों तिनि अबनो तिनि सिनि प्रेस मीडिया सिनि प्रेस ताकुक सं टेस बंधु सं बरनि बिसिंतिके जों जतो लोगरनो चिन साक्लायमुंनो जों साक्लायो हामबाय थैंक यू আপনার নাম आनि बुमुं के प्रसेनजित देबर्मा हास्टेफा हनै सिनिवो एलाइस কে আছে ए फाइदे इंका जों सिनिमु तिजारिनाय याग्रा तंग चिनि दंगर तिप्रासा अंकाय हाई पावर कमिटी नि मेंबर्स निनि चंखर देबर्मा चंखर तिप्रासा
bo high power committee ni member tei oro tong Bidyadhar Tripura general secretary yang tong ni Sombu Deborma bono hino Salphang bo hino bin bumung yang kha Molsai Hamriak assistant general secretary sing oro high power committee tini o press club o phainai sing press bartari o je tini ni sini je organization tongmani organization Kwrwi organization Khwlaijakha organization bo manginai tei kuno chadabaji Khwlaijakha tei jurjulung ungla silai tei buibai kuno jaga lorai tei khlaiglak abono asukna hambai sir